मा जाखो आबौ सना मा जाखो नोङो मा जाखो आबौ खालामनो आं अबाव थांनानै मा जाहैगोन नोङो आबौ जानाय नङा आबौ सना आबौ मा जाखो नोङो आबौ थांना मा जाहैगोन नोङो आयै नै नायफैलाय मा जाखो नोंखौ बिमा होदो आयै आं नोंखौ गारनानै थांदोंमोनब्लाबो आं नोंखौ बावाखैमोन आयै मा जानानै फैखो नोङो फिसा नों मा गाबखो आयै आं नोंनि अननायखौ बावाखै आयै न'खरखौ आलो गोजोनै लाखिदो फंबाय नोंबो आइखौ मोजाङै जोथोन ला निजोरा नोंबो दिनैनिफ्राय आंखौ बावगारनानै बिजय फंबायजों आलो गोजोन थानांसिगोन निजोरा बिजय फंबाय नोंबो हर आखाइखौ आं दिनैनिफ्राय निजोराखौ नोंनो गथायनानै होलांनोसै निजोरा नों दिनैनिफ्राय बिजय फंबायजों गोरोबनानै सोलिलांदो सानसे समाव बै लामायाव आं नोंसोरखौ थैनायसो
आंनि फिसाया थैदोंमोनब्लाबो आं थैयाखैमोन बेबोरै जानो मोनखो खोनासं बिदिब्ला जोंनि जाथायखौ आंनोबो खलासि हर नो नाना जादोलै गावबा गाव नानानै होनांगौब्रा सारबाबो सारना जानला मोनला जायोलै बोराय ओइ बोराय गोख्रै गारिनिफ्राय ओंखार हाबाब सेंग्राफोर मा जाखोब्रा जोंखौलाय एसे हाग्रा गुदुआव मानो लाखिखो ओइ बोराय बे जायगाया नोंनि थाखाय हाग्रा गुदु जानो हागौ नाथाय बे जायगाया जोंनि बल गेलेग्रा फोथार बायदिसो ओइ बोराय नोंनि पकेटाव जाखिनि रां दं जोंनो होलांजोब नङाब्ला नोंनि जिउखौ सोरगोआव दैथायहरनाय जागोन हाबाब बाबुमोन आं दासो हिनजावखौ डाक्टारनाव लांदोंमोन आरो आं नोंसोरखौनो सिनाया आं नोंसोरनो बोरै रां होलांनो आरो आंनि आखायाव राङानो गरसेबो गैला आं दा माखौ होलांबावनांगौ जाखो ओइ बोराय नों जोंखौ सिनायनायबो नंखाया आरो जोंखौ रावबो सिनायखानायबो नङा खोनासं बोराय बे लामाजों जाय फैयो बिसिनिफ्रायनो जोङो रां सिख'ना लाखियो मिथिबाय बिनिखायनो जों जेखौ बिदों बेखौनो हर हाबाब फिसाफोर आंनि फिसायखौ जेबो नै दाख्लायसै फाब नांगोन फिसाफोर आं लोमजाबाय थानायनि थाखायसो डाक्टारनाव लांदोंमोन फाप ओइ बोराय नों हरमारगोन ना हरमारा हरगोन ना हरा हराब्ला ओहो आं हरनो हानाय नङा हरा हरा हरमारा हरा आयै बिफा मा जाखो नोङो मा जाखो थाबिबो सिंनिबो आंनि फिसाइखौ मानो बेफोरबायदि खालायलांखो साला बोराय नों फैसाखौ जोंनो हरमारामोनथ' दासो मोनदों थै नों बेयावनो थु आंसोरनि मोखांखौ नायना थाबावनांगौ आयौ आंसोरनि मोखांखौ नायना थाबावनांगौ जाखो गोदाव सोरावलाय आयौ बिबा बेनो माला जिउ जारिमिना Ai bipa nang मा जाखो ai bipa आंनि फिसाया बबाव थांखो आयै आंनि फिसा ai bipa मा जाखो आयो आंनि फिसा बहा थांखो आंनि फिसाया बहा थांखो आयो ai bipa mana beफोरबायदि जाखो आयौ
आबाजना नोंखौ बहा मोनबावगोन आङो आया आंनि फिसा आया आंनि सना आबा आयो आंलाय सना अबाव थांखो नोंलाय 나기르바이든만 대우라고 긴다려서 Ada Bisoy, beबायदि गाबबाय थानायजों जानाय नङा माबा मोनसे राहा खालामनांसिगोन औ बिदिनो खालामनांसिगोन